बेखौ जों बयबो फल' खालामो गिबियाव बयबो आराम जिरायनांगोन आरोना ओमफ्राय गोलाव खेबसे हां लादो बेनिफ्राय बयबो खेबसे मेगन मेसेबजोबदो आराम जिरायनानै मा सोमोन्दो जायो बयखौबो बुंनाय जाबाय आं आदा आब' बिनानाव फंबायफोर गिबियाव आं बुंगोन गार्जेनफोरनि थाखाय अब्ला गार्जेनफ्रा फिल खालामनो नाजादो मानगोनां दिथागिरि नोंथांमोनहा गावनि अनजालु अनजालि फिसाफोरखौ गोसो सिंनि मेगनजों नाहरनानै बेखौ साननो नांगोनखि नोंथांमोनहा गावनि फिसाफोरनि माबाफोर आसा दं साननाय दं बेफोरखौ खोनानायनि उनावहाय हेफाजाब होनो हादोंना हायाखै बेखौ गोसोखांनो नाजादो नोंथांमोनहा जे माबा मोनसे सिमां दङ बे सिमांखौ गथ'नो फोरमाय लोगोसे अनजालि फरायसाफ्रा मेगन मेसेबनानै गावनि न'खरनि बा न'नि लांगोनायाव गसंनानै बै नोंनि आइया नोंनि थाखाय न'आव मा सानो बा मा खालामगासिनो दं नों नोंनि न'नि लांगोनायाव थानानै गोजाननिफ्राय गावनि न'खौ नाहरलाय बै नोंनि आइया नोंनि थाखाय बेसेबांसो खस्थ' खालामो नों मालाबा सानफेरबायना आरो नों मालाबा नोंनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय नों बिमाखौ थगायफेरबायना आरो जुदि थगायदोंबा नोङो दिनैहाय बिमानि खाथियाव थांनानै आइ आं नोंखौ थगायदोंमोन आं दिनैनिफ्राय आरो थगायला होननानै समायखिरा लानो हागोन ना नों असेयैनो नोंनि इयुनाव सासे मोजां सुबुं जानो थाखाय नोंनि हाबाखौ नों बिमा बिफाखौ थगायालासिनो मावगासिनो दङ ना गोथौयै सानलाय नों गोजान नोंनि लामानि गेटनिफ्राय बिमानि फारसे थांनानै दिनै नों प्रमिस खालाम आयै आं दिनैनिफ्राय सासे मोजां सुबुं जानो लुबैदों आं दिनैनिफ्राय आरो गोरोन्थि हाबा मावथारला होननानै आइनि खाथियाव समायखिरा लाहैलाय जोबथारनायावहाय नोङो नोंनि आइखौ खाथियाव खाफालाव लाबोनो नाजाथार बयबो नाजानाय नोंनि आइखौ खाथियाव खाफालाव खाथिथाराव लाबोथारनानै नों प्रमिस खालाम नों आइजों रायज्लायनो थाखाय नाजाथार लास्ट फाइनेलि नोंनि आइनि मोखांखौ नोंनि खाफालाव लाबोनो नाजा आरो बेखौ साननानै नाय
नोंनि आइया नोंखौ सासे बिराद मोजां सुबुं जानो थाखाय लुबैगासिनो दङ लासैनो मेगन खेवदो नोंनि खाथियाव लाबोनो हादोंना नोंनि आइया नोंनि खाथियाव फैनानै माबाफोर खोथा बुंदों नामा सिगांनि जाखांनाय खोथाफोरखौ गोसोखांदों नोङो नोंनि आइनि खाथियाव गसंनानै नोङो माने माबाफोर समाय लादों नामा प्रमिस खालामदों नामा जे इयुनाव मा जागोन आं इयुनाव डक्टर जागोन आं बेखौ आइजों शेयार खालायो ओके थैंक यू नोंना मा मुं निता राभा स' नोङो नोंनि आइखौ खाथियाव लाबोनो हादोंना नों लाबोनो हादों माबा होनदों नामा नोंसिनि आइया जेबो होनाखै खाथियाव फैनानै गाव लाबोनो हायाखै दां नों माबा होनदों खाथियाव आंनि होननो थिनदोंमोन प्रब्लेम गैया हा रुबिना राभा खाथियाव मा राभा नों रुबिना राभा खाथियाव नोंनि मामिखौ नों मोखांखौ खाथियाव लाबोनो हादोंना हादों ओमफ्राय नों माबा रायलायदों बेजों आं गावनि थांखिखौ फुरा खालामगोन नोंसिनि आइया मा होना गावनि थांखिखौ फुरा खालामगोन अके थैंक यू दे नामखौ होनदो आंनि मुङा बिथराय बसुमतारी बिथराय बसुमतारी नोंबो देग्लाय पास जादों 2023 आव दे ओमफ्राय क्लासआ दा मा BA सेकेन्ड सेमिस्टार नों नोंनि आइखौ खाथियाव लाबोनो हादोंना औ नों माबा बुंदों आंनि थांखिखौ जाफुंहोगोन आइया मा होना नाजानो थिनो अके थैंक यू माबा होनदों आइया आइ होननायखौल' खोन्थादो मोजां फरायनो गावनि थांखिखौ होसोदो अके थैंक यू खोन्थादो हायेन बसुमतारी ओमफ्राय नोङो फुरा गोदोहाबनो हादोंना हायाखै हादों ओमफ्राय नोंनि आइखौ खाथियाव लाबोनो हादोंना मा होना आइया मोजां मानसि जानो थिनदों ओमफ्राय नों मा होना जागोन डाइरेक्ट जागोनल' होनदों थैंक यू दे मा नाम नोंना देंखो नार्जारि ओमफ्राय माबाफोर रायलायदों नोंना होनलाय आंनि थांखिखौ जाफुंफिनदों ओमफ्राय नों मा होना जागोन थैंक यू फोथाय मा फरायो दा BC फर्थ BSc 4th sem मेजर दं मा मेजर CS कम्पिउटार साइन्स ओके भेरि नाइस बिराद मोजां साबजेक्ट लादों दे बियो दा बियो कम्पिउटार साइन्स लादों बेजों मा खालामनो हायो सोंनोबा सोंनो हागोन आरो BSc 4th sem मोनलायलायखानाय आं बेखौ जेबो फोरोंनांखाला नोङो फिल खालामनो हादोंना हायाखै बे सेसनखौ हादोंना ओमफ्राय नों मामिखौ खाथियाव लाबोनो हादों माबा रायलायदों नों सिगांनिहाय आं मा मावदों बेखौ सरि बिदों आरोखि ना ओमफ्राय नों बिमाया मा होना जेबो नङा नाजानो ओके थैंक यू दिनैनि नोंथांमोनजों माने जेनोखि आंनि एक्सपिरियेन्स जिखिनि थुलमुलखौ बुंबाय गोलाव बुंबा गोलाव बुंनो हायो मेला खोथा दं दा फाइनालि मोनसे सेसन माने लास्ट सेसन मिन्स सोरबाफोर मा जानो लुबैदों आरो बिमा बिफाफ्राबो खोनाजोबखाबाय गाव गावनि फिसाफोरनि सिमांखौ जेन बिथांमोनाबो माने सापर्ट खालामो गावनि गथ'नि थाखाय बेखौ मिजिंथिनाय थाबाय आङो एसेखिनियावनो आंनि दिनैनि नोंथांमोनजों शेयार खालामनाय आंनि बिबुंथिखौ बयनिसिमबो गोसो गोथारै बयनिबो न'खरा सुख शान्ति रायजो जानो हाथों बयनिबो फिसा फिसौआ मोजाङै थांनानै थानो हाथों जेखौ सिमां सुजुदों बे सिमाङा जेन कामियाब जाथों माने मोजां फिथाइ मोनथों बेखौ मिजिंथिनानै भगबानाव आराधना खालामनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।